हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थाबाय। ओमफ्राय दिनैथ' हलि, नोंथांमोनखौ बयनिसिमबो हेपि हलि। जोंनि खाथियावबो नै एकदमबारे माइकखौनो गंब्रै गंब्रै सानजा सोनाब सा खोला लागायनानै दामगासिनो ओरैबो ओरैबो मानसिफोराबो ज' ज' ओंखारना गेलेलायदों। नोंथांमोनहाबो इन्जय खालामदो। जाय जायहा गोसो दं, माने इन्ट्रेस्टेड जायहा बिसोरो इन्जय खालामदो, गेलेदो लोगोफोरजों। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। बेलेग जाथिफोरा हलियावहाय मालाय बिरादनो हौवा हिन्जाव ज' ज' ओंखारलायना जा फुरथि खालामो, गेलेयो, इन्जय खालामो बिरादनो। मालाय जों बर'आबो खालामो, थेवबो खम। जों बर'नि जों बर'आव बारा नुवा बेफोरबायदि। आंथ' एसेबो मोजां मोना बे हलिखौ। ओंखाम संनाया ओंखामा गाबबाय आंना। आं ओंखाम ओंख्रि संबाय थादोंना, ओंखाम जाननानैहाय माबादोंमोन दसे, ओंखामा गाबबाय। ओमफ्राय दा नै ओंखाम बन्द' खालामना, ओमफ्राय मैयानि ना खर' मोननै सनै दंमोन, बेखौ आलुजों एफ्लेनोसै। साराय जानबाय नै, मैया लाव ओंख्रि बाबानि एसे फुरलाला नुयोना, ओइ मोदान फैदोंना खोरखिजों। दै होबाय आं दालि ओंख्रि, ओमफ्राय बेनो। ओमफ्राय बाबानिया दिनै लाव गोजा जासिगोन। बाबानिया एसे माने देहाया बारा मोजां नङा। बेदर जाबाय थादोंमोन, दाउ लकेल। ओमफ्राय मैयाहाय उदै गरम मोन्दों होननानै दिनै जेबो जायानो, लाव गोजाजों जागोन। जोंना सासेयाबो मिस्टारा आब'मोननियाव थांदों, माने आब'नि लोगोफोरबो गामिनिफोर दिनै हलिनि एसे पार्टि जायो नामानो। ओमफ्राय गुमैनाबो डिउटि गैया नालाय, न'आवनो थागोन नालाय, बेखौ लिंहरदों आरो बोरमा बिबु लानानै लाबोफाथ' होननानै। ओमफ्राय बे लाना थांबाय, आं थांथ'वासै। बे आब' सासेयाबो थांगोन। आं बाबुआबो देराखैना, बेखौ लाना थांबा दिगदार जागोन हलियाव। आरो ओरैनो आंथ' मोजां मोनखाथारा बे खेलाखौ। दिनैसिम आङो हलि गेलेनाय रेकर्डआनो गैयाबो होनजायो। माने आङो हाइ स्कुल फरायनाय समावबो माने हस्टेल थाना फरायदोंमोन नालाय, बे हस्टेलाव खनसे ना खननै लोगोफोरजों उफाय गैयियाव थानाय गेलेनाय जादों। खिन्थु मालाबा फुनजानाय जायोमोन आरो, उफाय गैयाना, जबरदस्ति फुनजाया फुनजाया होनबाबोथ' बिसोर जबरदस्ति फुनजाबा माने गाज्रिसिन मोनो आरोना आङो, माने जेरै मेरै माबानाय जायो। ओंखायनो फुननो जुदि माबा खालामथारोबा आङो फुनजायोमोन आरो दलरैनो एसेबाबो। ओमफ्राय बांसिनानो आङो जों आं बायदि जायफोरा मोजां मोनै दंमोन, जोङो ज' माने फुङावनो ओंखाम फुङावनो मोनजाखायोमोन नालाय ओंखामाथ', ओंखाम जाखांबाथाय थाब थाब न' सिङाव दरजा फांथेना हाबना थायोमोन आरोना जोङो ज'नो। थेवबो मालाबा उफाय गैया फुनजाथारनाय जायोमोन आरो। आं मानोबा एसेबो मोजां मोना फुनजानो, थेवबो उफाय गैया, जों गासिनाबो साननाया एखे जायाना। आरो जों फुनजाया फुनजाया होनबाबोथ' एसेबाबो मालाबाफोर लोगोफोरा माबाबा फुनजानो गोनां जायोना। ओंखाम संग्रायाव थाबाय थानो बाना न' सिङाव दसे जिरायफैबाय। बाबुआबो उन्दुगासिनो दा, बिसिनायाव दोनाखै आङो, आइनो बानो होदों। दा ओंखारनोबो रोंथ'वाखै नालाय, ओमफ्राय नायस्लाबबाय थानो सोलाबनाय नङा होननानै, माने बाबाया खामानि मावबाय थादों, आइयाबो बाहेरायावनो थाबाय थानाय जादों नालाय, ओंखायनो ओंखारनो रोङाखैना, मारैबा माबाना ओंखारलाबायनो नाजायो नालाय, गोलैबायगोन होननानै आं दोनाखै आरो, बायनो बानो होदों। बिराद दामखावगासिनो ओरैबो ओरैबो, थेवबाबो उन्दुबाय थादों आरामनो, सिखाराखै। एसे गोबावानो जाबाय। ओंख्रिखौ नायनोसै आं दसे र' दे। मोनबायानो नै, एफ्लेजोब्बाय आं। सोरबाफोर जाफेराखैबा जानाय नाय। आलुखौ बारा होनाङा, ओरैनो एसेल'। ओमफ्राय मोदोमा मोजां जानाय मोना आङो, खर'आसो मोजां जायो। खर' माने मोदोमखौ होबाबो मोदोमखौ खम होनानै खर'खौ होनांगौ आरो मोदोमफोरखौ होदेरोबाबो खर'आ बांसिन जानांगौ। मोदोम गोजाबा मारैबा जानाय मोनो आं, सुखुवा आरो आं। मुरि खन्था ना मा होनो बिदिखौ। जाबायानो जोंहाथ' दालिजों बे जाबाय, बाबानियासो लाव गोजाल' जाबाय। माथो खालामनो, बैसोजों लोगोसे माने देहाफोरा एसे माबा जालाङोना, माने जेखौ मेखौ जानो हानाय नंला आरो दा बाबाया जोंनिया एसे बासि बासि जानांगौ जायो। मोनखांजोब्बाय। ओमफ्राय जि राननायफोरखौ माखासे थिखोबाय, थिखोखांबायबो बाबुआ सिखारबाय नै। बाबु जाखांबाय आङो, बाबुखौ दौदोंमोन, बाबुआ ओरैनो खबसे एसेल' जाबाय। जानायानो थिग जायाखै बेना दाबो, माने मालाबा जायो मालाबा जाया। दाथ' बाबुजों गेलेबाय थानोसै दसे। भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो। नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव हेपि हलि। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you so much. Next video.